हेलो लोगोफोर बरायबाय नोंथांमोनखौ आंनि भिडियोआव लोगोफोर आं नोंथांमोननि सिगाङाव दिनै मोनसे टपिकनि सायाव भिडियो लाबोदों बेनो जाबाय नोंथाङा फ'नपेखौ बोरै बाहायो एबा बोरै फ'नपे एकाउन्ट बानायो भिडियोखौ जागायनायनि सिगां जुदि नोंथाङा बे भिडियोखौ नायदोंबा इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोसे बेल आइकनखौ थुलां लोगोफोर बेबायदिनो गोदान आरो इम्पर्टेन्ट भिडियो आं नोंथांमोननि सिगाङाव लाबोबा नोंथांनाव सिगां नटिफिकेसन थांनाय बायदि आरो जुदि नोंथाङा बे भिडियोखौ फेसबुकआव नायदोंबा फेसबुक पेजखौ फल' खालाम लोगोफोर आं नोंथांमोननो बे भिडियोनि गेजेरजों दिनै खोन्थागोन दि नोंथाङा बोरैजाय फ'नपे एकाउन्ट बानायो आरो फ'नपे एकाउन्ट जुदि नोंथाङा बानायोबा बेंक एकाउन्ट लिंक बानायनाय समाव जुदि नोंथांनाव ATM गैयाबा नोंथाङा बोरै उइदाउट ATM नि एबा ATM गैयालासिनो बोरै बेंक एकाउन्ट लिंक खालामो बेखौ आं दिनै नोंथांमोननो बे भिडियोनि गेजेरजों स्टेप बाय स्टेप खोन्थालांगोन लोगोफोर आसा खालामो नोंथाङा बे भिडियोखौ जोबजासिम नायगोन होननानै बेनि थाखाय फार्स्टआव नोंथाङा मा खालाम नोंथाङा फ'नपे एप्सखौ डाउनल'ड खालामग्रोनानै ला प्ले स्ट'रनिफ्राय प्ले स्ट'राव डाउनल'ड खालामखांनायनि उनाव नैबे अपेनाव थुना हो अपेनाव थुनाय लोगो लोगो नैबेबायदि फैबाय नै होमबा नोंथांनि मबाइल नाम्बारखौ होनानै ला जाय मबाइल नाम्बारा नोंथाङा बेंक एकाउन्टजों लिंक दं बे मबाइल नाम्बारखौ होनानै ला दे लोगोफोर मबाइल नाम्बार होखांनायनि उनाव नैबे नुगोन नै प्रसिड बेयाव थुना हो होमबा OTP फैगोन दसेनो नोंथांनि मबाइल नाम्बाराव OTP फैगोन OTP होनानै लगइन खालामखांनायनि उनाव बेबायदि पपआप फैबा नोंहा मा खालामनानै ला व्हाइल इउजिं एप बेयाव फार्स्टनियाव थुना हो बेखौ एल' खालाम एल' थुना हो होमबा बेबायदि फैगोन नै होमबा नोंथाङा फार्स्टआव मा खालाम नोंथांनि बेंक एकाउन्टखौ लिंक खालामग्रोनानै ला मानोना जुदि नोंथाङा बेंक एकाउन्टखौ लिंक खालामाबा फैसा थाइसेबो पे खालामनो हानाय नङा नालाय नोंथाङा फ'नपेखौ गुबुनफोरनो फैसा पे खालामनो आरो गुबुननिफ्राय फैसा रिसिभ खालामनोसो इउज खालामगोन नालाय नोंथाङा मा खालाम नोंथांनि बेंक एकाउन्टखौ एड खालामनानै ला बेनि थाखाय मा खालाम नोंथाङा नैबे नुगोन नै एड बेंक एकाउन्ट बेयाव थुना हो होमबा बेयाव मा खालाम नोंथांनि बेंकखौ सेलेक्ट खालामनानै ला होमबा बेबायदि ओंखारबा मा खालाम नोंथाङा नैबे नुगोन नै पारमिसन बेखौ ग्रेन्ड एक्सेस बेयाव थुना हो होमबा बेयावबो एल' थुना हो दसेनेथ' नै नोंथांनि मबाइल नाम्बारजों बेंकआव मेसेज थांबाय दे होमबा बेयाव एक्टिभ जागोन नै UPI आ बेंक एकाउन्टआ एड जाबाय नै होमबा नोंथाङा मा खालाम नैबाव नुगोन नै UPI पिन इज नट सेट फर दिस एकाउन्ट बेखायनो नोंथाङा मा खालामबानो जाबाय नैबाव सेट पिनाव थुना होबानो जाबाय होमबा जुदि नोंथाङा ATM कार्ड दंबा ATM कार्डनि लास्ट 6 डिजिटखौ होबानो जाबाय बेनि उनाव नैबाव एक्सपायरि डेटखौ होबानो जाबाय ATM निखौ जुदि नोंथांना गैयाबा मा खालाम नोंथाङा नैबाव नुगोन नै अथेन्टिकेट इउजिं आदार नाम्बार बेजों लगइन खालामनो हागोन नोंथाङा होमबा नोंथाङा मा खालाम बे लास्टआव थुना होबानो जाबाय लास्टआव थुनाय लोगो लोगो बेबायदि फैगोन नै होमबा नोंथाङा बाव नुगोन नै आधार नाम्बार लिंक उइथ बेंक जुदि नोंथांनि बेंक एकाउन्टआ आधार कार्डजों लिंक दं होमबासो जागोन दे लोगोफोर जुदि नोंथांनि बेंक एकाउन्टआ आधार कार्डजों लिंक गैयाबा जानाय नङा बेखायनो नोंथाङा मा खालाम गाहायाव नैबाव नुगोन नै कन्टिनिउ बाव थुना होबानो जाबाय बाव थुनाय लोगो लोगो दसेनोथ' नोंथाङा नैबाव फैबाय नै बाव नुगोन नै नोंथाङा इन्टार 6 डिजिट आधार कार्ड नाम्बार बेयाव आधार कार्डनि 6था डिजिटखौ होबानो जाबाय सिगांनिखौ
आधार कार्डनि 6 डिजिटखौ होखांनाय लोगो लोगो बे कन्टिनिउआव थुना हो। होमबा OTP फैबाय नै। फार्स्टआव नोंथांनाव आधार कार्डनि OTP फैगोन, बेखौ होबानो जाबाय। ओमफ्राय बेनि उनाव नेक्स्टआव बेंकनिफ्राय नोंथांनाव OTP फैगोन। OTPखौ होखांनायनि उनाव नोंथाङा मा खालाम नेक्स्टआव पिन सेट खालामनानै लाबानो जाबाय। जाय पिनखौ नोंथाङा बार इउज खालामगोन, जेनेबा मानसिफोर जुदि नोंथाङा सोरनोबाफोर फैसा सेन्ड खालामबा नोंथाङा बे पिनखौ इउज खालामनांगोन दे। बेखायनो नोंथाङा गोसोआव थानाय बायदि 4 डिजिटनि पिन जेनेरेट खालामनानै एबा होनानै लाबानो जाबाय। 4 डिजिट पिन होखांनायनि उनाव अकेआव थुना हो। आरोबाव खेबसे नोंथांनि बे सेम पिनखौनो होबावबानो जाबाय। होनबा जाबाय नै। जुदि सोरनोबाफोर फैसा सेन्ड खालामबा मबाइल नाम्बारजों, होनबा बाव नुखागोन नै कन्टेक्ट नाम्बार, बाव थुनानै सेन्ड खालामबानो जाबाय। जुदि नोंथाङा बेंक एकाउन्टजों सेन्ड खालामबा नैबाव नुखागोन नै टु एकाउन्ट, बेजों सेन्ड खालामबानो जाबाय। आरो जुदि नोंथाङा नोंथांनि एकाउन्टआव बेसेबां बेलेन्स दं बेखौ नायनोबा नैबाव नुखागोन नै चेक बेलेन्स, बेयाव थुनानै नोंथाङा बेलेन्स चेक खालामनो हागोन। आरो जुदि नोंथाङा मबाइल रिचार्ज खालामबा, जेनेबा नोंथांनि नङाबा नोंथांनि न'खरनि सोरनिखौबा नोंथाङा मबाइल रिचार्ज खालामनो हागोन। बेनि थाखाय नोंथाङा नैबेयाव नुखागोन मबाइल रिचार्ज, बाव थुनानै। आरो जुदि नोंथाङा नोंथांनि लन पे खालामबा एबा लन होनांगौबा, होमबा नोंथाङा लनबो रिपे खालामनो हागोन। बेनि थाखाय नोंथाङा नैबाव नुगोन नै लन, बेनि गेजेरजों नोंथाङा लनखौबो रिपे खालामनो हागोन एबा सुख'नायावबो बेजों सुख'नो हागोन आरो लोगोफोर। जुदि नोंथांनाव क्रेडिट कार्ड दंबा, क्रेडिट कार्डनि बिलखौबो नोंथाङा बेंकआव थांलायनानै होनांगौनि दरखार गैया। नोंथाङा बे फनपेनि गेजेरजोंनो होनो हागोन। बेनि थाखाय नैबाव अपसन दंखायो क्रेडिट कार्ड बिल, बेनि गेजेरजों होनो हागोन नोंथाङा। आरो बेयाव माखासे रोखोमनि बिराद फिचार्सफोर दं, जेरै नोंथाङा मा नुगोन नै क्रेडिट स्कर चेक खालामनो हागोन। नोंथाङा नोंथांनि क्रेडिट स्करा बेसेबां बेखौबो चेक खालामनो हागोन। आरो कार इन्सुरेन्स, बाइक इन्सुरेन्स बेफोरखौबो नोंथाङा बे एप्सनि गेजेरजों खालामनो हागोन आरो लोगोफोर। जुदि नोंथाङा नोंथांनि एकाउन्टनि बेलेन्सखौ चेक खालामबा, होमबा फार्स्ट आं दहाय खोन्थानाय बायदि नैबे चेक बेलेन्सआव थुना हो। चेक बेलेन्सआव थुनाय लोगो लोगो नोंथांनाव नैबेबायदि फैगोन नै, होमबा बाव थुना होबानो जाबाय। बाव थुनाय लोगो लोगो नोंथांनाव पिन बिगोन दै, जाय पिनखौ नोंथाङा जेनेरेट खालामदोंमोन 4 डिजिटनि पिन, बेखौ होनानै चेक खालामबानो जाबाय। बेबायदियैनो नोंथाङा नोंथांनि फनपे एकाउन्टखौ बानायनो हागोन लोगोफोर। बेयाव माखासे पिन जेनेरेट खालामनाय समाव ब्लेक ओंखारो, सिकिउरिटि रिजननि थाखाय बियो ब्लेक ओंखारो, बेखौ गासिबो देखायजोबा, रेकर्ड खालामबाबो रेकर्ड जाया। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों होननानै। जुदि नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनबा मोनसे लाइक आरो कमेन्ट खालाम। माखासे गोनां जानाय मानसिफोरनिसिम बे भिडिअ सहैयो, बेनि थाखाय शेयार खालाम लोगोफोर।